Halo लोगोफोर दिनैहाय ब्लगावहाय सेंग्राफोरनि ओंखाम जानायखौ आं दिनै खोन्थागोन एक्चुअली दिनैहाय बिथांमोना सनितपुरनिफ्राय फैदों हरनि 10टा ना 11टा बे सफैबाय आरजि फेक्सननि लिडार मिस्टार खान्दा बे खान्दा नै बियो हामालै आरो नों जानला मोनला हगारला लायगोन गाबोन हगारखानाय दानो मा ओंख्रि मोनजाखो नोङो हामा मा ओंख्रि मोनजाखो ओइ लाजिनानै हामा हामा होनगासिनो दं बियो मा बेदर जाखो बोरमासोलै हा बोरमा बोरमा माथो बिसोरखौलाय बाङालि बायदिल' नुदों माहायनि खोथालाय 12 बिसानि 12 बिसा एनडिपिखौ सापर्टार एनडिपि सापर्टार थेंक इउ जोंना बाङालि एनडिपिनि सापर्टारा बाङालिजोब मा बाङालिजोब एनडिपिनि सापर्टारा एनडिपिया बाङालिखौ गावदोंमोन दा बाङालिखौ गावाखै आच्छा ओमफ्राय ओरैनो एनडिपिनि सोद्रोमाफोर लाइन बाय लाइन खोन्थाजोबखानायसै बेवहाय एनडिपि सनितपुरावहाय बिथिङाव थांदोंमोन हगारखायो आं 100% हगारो नैबे एनडिपिनि लिडार निसिमानिमोन बियो गसाइगावआव बेसेरा सेटेल जाहैबाय गसाइगावआव सेटेल जाहैबाय नों मा बुङो ओंखाम जागोननि ओंखाम मा मोनजाखो नोंथ' मिरामिस जागोन थिगै दं थेंक इउ ओमफ्राय ओरैहाय बिसोर गासैबो एनडिपिनि सोद्रोमा गोजा इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिखौ बिश्वास खालामनानै खस्थ' खालामना थांदों ओमफ्राय नै मोजांमोन गाज्रिमोन थिगैनो दं हगारजोबगोन जेबो नङा मिथिबाय बिदि थाखानांखागौ हगारगोन बे आरोखि ओमफ्राय मा मोनजाखो आदा दाउसो जादोंना दाउल'लै हा अमा जायासै नंगौ ओमफ्राय ओरैलाय नोंलाय मा जाखो अमा आदायालाय अमाखौनो जाबाय बर'नि फिसा जानायानो ओमफ्राय ओरैलाय जों बर'नि फिसा हिसाबै अमाखौसो जाबाय बांसिन नों माखौ साबसिन मोनो मिरामिस मिरामिस आच्छा ओरैबोथ' मिरामिस नोंबोलाय अमा जादों दा अमा बर'नि फिसा ना ओमफ्राय ओरैलाय अमानो मोजां अमा आच्छा मिरामिस ओरैहाय सादों बे फंबाय ब्रादार सासे बिसोर मिरामिस जाय हक बिसोरखौ जेबो बुंला नोंसोरलाय मा जाखो आं बोरमा जाबाय बोरमा ओरैलाय बोरमा अमा गोसो होखादों दा जानाया मा ओंख्रि मा बेदरखौ जाखो दाउ लाब्रा दालि ओमफ्राय बेदरा दाउ जाहैबाय ओमफ्राय ओरैलाय माबा मिरामिस थेंक इउ ओमफ्राय ओरैलाय नोंबो दाउ गोजा बेसे जाखो मिरामिसा आं 10 थारिखआव जोबगोन आच्छा थिगै दं ओमफ्राय बिसोरथ' सनितपुरनिफ्राय फैजोबदों दा इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि मिथिङाव बाहागो लाहैदोंमोन दा थेंक इउ ओरैलाय मा बेदर जाखो दाउ जाबाय दाउजों आं बोरमा जाबाय मा होनो फारौ बेदर जाबाय अमा जायासै नामा अमा जायासै एक्चुअलि नै सानै दङमोन बिसोरबो जाखांजोब्बाय ओमफ्राय ओरैलाय अमा हांसो फरायसा आफादनि बायदि नुखायोलै नोंखौ बिदि गस्ला गाननायखाय गाज्रि मोननाङा दे बैसागु जानोसै ना ओरैलाय आंनाबो हांसो अमायानो जागासिनो नंगौ जागासिनो दङ बोलो आरो जाबाव
जाखांबाय दां र' दा लाना बेदरा खमथि जाया फिसा दं ओमफ्राय खमथि खालामनाङा जानाया ओंखामा गोबाव ओइ नोंलाय मा जाबाय निरामिस ना लामा अमा बेदर जाबाय ओरैलाय अमा बेदर जाबाय गोगोम जाबाय जों गोगोम जाबाय बिराद खस्थ' मोनदों दा खस्थ'खौथ' आरो मा बुंबावनो बिराद गोजान थांनाय जाबाय उन्दुनो मोनाखै मैयाबो हरनि खयथायाव थाङा हरनि मैया 10टायाव ओंखारदों दा 10टायाव 10টা कारिगावनिफ्राय अच्छा ओइ भाइटी हाँ কি মাংস খাইছে গাহৰি আচ্ছা ক'ৰ পৰা লোকেল দুজন আচ্ছা থ্যাংক ইউ गाज्रि मोननाङा मा बेदर जागा सोर सोर हा फारौ बेदर बोरमा नोंलाय फारौआनो नोंलाय फारौखौनो जाबाय फारौखौ जाबाय नोंलाय फारौआनो गासै नोंनि बिदिखौ नायबाय थाखायब्रा थेंक इउ ओमफ्राय नोंलाय आङो दाउ जादों दाउ ओमफ्राय ओरैलाय आदायालाय बोरमालै हा नोंखौ आङो सोंनो गोसो गैया बुनोल' गोसो बेखौ सिनायखायो आं बेखौ बुनोल' गोसो नों मा जादों मा जायगा सोंलालै बेखौ बुनोल' गोसो जाखासै आं एनदि बियाव बिखारसिन होनना बुङोबा बे गरिब जानानै दं बिसोरो बेदर नांगौ जाबाय नोंलाय माथो गोदै बेदरखौ जानो हायोमोन माथो जाखाया आं गोदोबो बारा ओमफ्राय ओरैहाय एनजिपिनि सोद्रोमाफोर सोर मा जाखो मा जाबाय अमा थेंक इउ ओमफ्राय दिनै फारौ जाबाय सार फारौ आरो बेदर जाबाव एफा दुरबल नङा नोंला अमा बेदर जाबाय आरो जाबाव जाला दे बेनो जासिगोन इसेल' नोंला अमा बेदर जाबाय एसे जाबाव लाबाव बिनि हिमालय हटेलखौ फेजेनखानांगौ ओरैलाय अमा जाबायलै बाहागि बेदरफोरखौ जाख्रेब डाबल जाखाबायना आरो जाबाव जाग्रोनोसै एसे नोंलाय अमा खुसियाबो दं जेनबाय हटेला जेनबाय गैला जों जेनबाय इन्दि बिजों हायालै ओइ एक्टरफोर मा जाखो अमा जाबाय सार ओमफ्राय ओंखाम दालि जहल सनितपुराव निफ्राय डाइरेक्टनि थावना थावाखै थावनायाथ' बिदिनोसै जाबाय एसे खस्थ' मोनबोबाय नालाय दा नोंसिनि अननायाव मोनजाबाय मोजां जादों दे लाबाव अमाया जानो हाला हा जानो हाला नोंलाय नांला जावोदो दा नोंलाय जानो हाला दारिखौ गोलाव नुलायनाय हिसाबै नोगोर बेदर जाग्रा बायदि नुखायो नोंखौ नोंसो दुरबलसिन नैबे फंबाय हासिनबावो ओरैहाय गैयाबाबो नोंसो गासिनो हायो औ हायो माथो बर'नि फिसा ना औ हौवा नालाय दं माथो हौवा जाब्ला बेदर जानायाव जेननाङा आच्छा ओरैबो मा जाखो अमा ओमफ्राय जेनबाय नामाब्रा अमायाव बिगुरबाव नांला मालाबाबो जेननाङा बर'नि फिसा अमाखौ जाबाय थाखायोखा जेननाङा जाबायानो थायो ओरैलाय मोखांखौ आंथिसो माथो नोंलाय आंसो जादों नोंना एनडिएफबिब्ला बिदिखौ आखाइखौ ओरै खालामनांगौनो गोलाव मिथिबाय दालियाखौ नोगोद लोंनो गोरों बियो दालिखौ खिन्थु नोगोद मोजां लोंनो हागौ हयथ'बा केम्पआवहाय खुरैयाव दोनखुमायोमोनदां बे एक्सट्रायैनो सिनायाखै आसोला सिनायाखै दा बिदि आरोखि ओमफ्राय दालिखौ नोगोद लोंखुमानो हायो आरोखि ओइ बिदिलाय कि मांस खायसे दाउसो मामा खुसिया
अमाखौ जायाखै अमा जाया अमा जाखाया नोंबो अमा जाखाया बिहुरबाव जाहरबावदो दा नांथ'ला हा जाबाय जाबावदो एसे जाबावदो गाज्रिनालै ओमफ्राय ओरैलाय अमा फिसाया गोसो बायदि जादो बोरमासो मोनजादों बोरमासो अमालाय अमा जायाखिसै अमाखौबो गोसो हो मिथिबाय जाय हक ओइ बिदाव नै हटेल मालिका नैबे अमाया खिन्थु मोजां जायाखैनो संनाया मा बुंगोन हास्लाबाखिसै दा हा हास्लाबाखिसै दा लास्टआव सोरोमाखै हा एसे खम जादों 0.5 हिमालय हटेलनि बिदाव फंबाय बियो ओमफ्राय अमाया खम जाहोनाया खम जादों अमायाथ' खम आं नुगोन आरो 40 जागोन ना ओमफ्राय जाय बुस्थुखौ नांगौ बेखौ मानो होनो हायाखै दाबो बे नोंखौ आंनो सारायनायाव फन बुजियाखै ओमफ्राय हा बे आंनि दायना नोंनि दाय दाया नों लाइबाराव आला आं होद नोङो हाबसि मानसियासो फैदों फैलै ओइ बे जाहैबाय सनितपुरनिफ्राय फैदों एनडिएफबिनि सोद्रोमाफोर ओमफ्राय बिसोरो सिगाङाव जायफोर जिरायनाय दं नै बाय बायल' हरबाय बिसोर गासिबो औ बाय बाय ओमफ्राय नै क'क्राझार नाम्बार ओमफ्राय बिसोरो नै ओमफ्राय र' ओइ अलप उथिमना गारि Hey, good night. Good night. Hey, NDP. XNDP. Oh, ma. Kraw. नोंना नामा एसे आनकमनलै एसे आनकमनलै जायखिजाया बिथांमोना ओरैबायदि दुखु खस्थ' लानानै फैबायना सनितपुराव थांदों मिथिङाव इउनाइटेड फराम अफ XNDPखौ फोथायनानै बेसराफोर नैबे सासेया गय जागासिनो दं बे मालिक साहा बागाननि मालिक दै ओमफ्राय ओरैहाय जेसेबां आंनि बैसोनि देरसिन बा आंनि बैसोनि देरसिन दै बिदानि बैसो समान आंनि फंबायनि बैसोनि समान बिसोर गासैबो दंजोबो ओमफ्राय दा बिथांमोना थांजोबसिगोन न'आवहाय ओमफ्राय दा आंबो ओंखारनायसै दे ओमफ्राय बिसोरखौ आङो मा होनगोन गासैखौबो दे गुड नाइट दै आदा गुड नाइट नों गोसोस्रा नंथारालै आदा नङा माने आं बेबायदिखौ आं मोजां मोना नालाय खुला खुलि आंजों गैया बिजनेसा आं ड्रिंकबो गैया दासिमबो गैया गोदोबो गैया दाबो गैया आं बेखौ मिथिदों नों खुला खुलि नंथारालै आदा जाबाय हा जाबाय गाज्रि मोनना ओमफ्राय नोंखौ ओरैबायदि नाफाम जाग्रा बायदि मोनखादों न' नाफाम बियो खिन्थु खासियावनो माबा माबि बिदि हाग्रानि माबा माबि एम्फौ एनला हमनो बिराद गोरों मानसिया नंमारगौबो नों खिन्थु अमानि माबा माबि जाग्रा ख्राव सरि दे जोंनि XNDPनि सेंग्राफोर बिथांमोना दिनै सानसे सनितपुरनिफ्राय दिनै चिरां डिस्ट्रिक्ट मोनफैबाय बिथांमोना नोगोर खस्थ' खालामनो जोबोद दुखु खस्थ' खालामनानै फैदों ओमफ्राय बिथांमोननो जाखिनि जाहोहरनांगौ बेसिमखौबो हायाखै ओमफ्राय जेरैबायदि रिसिभ खालामनांगौ बेफोरबायदिखौबो जों खालामनो हायाखै थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामालाफानो बावहायनो दोनथ'बाय बाय बाय